गोजौनिफ्राय सैमानि श'खौ माबायदि नुहुरदों नायदो लोगोफोर नै आरो नै जाहैबाय हटेल भिभान्ट ना भिभान्टानो आरो जों दा गाहायाव थांनानै फिल्डआव थांनानै फार्स्टआवनो ब्रेकफास्ट खालामगोन आरो ब्रेकफास्ट खालामनायनि उनाव नायसिगोन कम्पिटिसन पुरा फिल्ड ओमफ्राय नैयाव माने अडिट'रियाम नामा ओरै जागासिनो बानायगासिनो गोदान नैयाव कनस्ट्राक्सन सोलिगासिनो फुंनि ब्रेकफास्ट उरिया सब्जी दिनै जाहैबाय नेक्स्ट डे आरो दिनै दं फार्स्टआवनो सैमा आरो केट्स ना मावजिफोरनि माने कम्पिटिसन ओमफ्राय मा नायलांबाय दा बेसेबांबा रोखोमनि थारमाने गुबुन गुबुन रोखोमनि गेदेरनिफ्राय फिसायालागै माने सैमाफोरनि ब्रिडफोर नुनो मोनगोन आरो बेजों लोगोसेनो मा होनो मावजिफोरनिबो ब्रिड्सफोर माखासे नुनो मोनगोन नै बेफोरनो जाहैबाय सैमानि कम्पिटिसना जागायनोसै माने मानसिफोरा सैमाफोरखौ ओरैबायदि गोसो होनानै फिसियो माने खायसे मानसिफोरा नैफोर माने एसेबां ओरैबायदि टाग्रा सैमा हमथाना लाखिनो हाया नैबे लेफ्ट साइडनिया जानो हागौ लेब्राडर रिट्राइभार बेनि उनाव नैबे जाहैबाय बुलडग होननानै बुङो आरो नैयो जाहैबाय जार्मान शेफार्ड गोसोम कालारनि नैबेबो जानो हागौ बुलडग आरो बेनि खुगाया ओरैबायदि गुवार जुदि खेबसे बोरैबा अरजानांगौबा सेस माने मा होननानै बुङो मोदोम आथिं आखाइ माने पुरा मोदोम बेदरानो ओंखारबोजोबखागोन थारमाने आरो नैबे जाहैबाय आंनि बयनिख्रुइबो पसन्दनि सैमा बे जाहैबाय जार्मान शेफार्ड आरो बयनिख्रुइबो बांसिन गिथावना सैमाया बेबो आरो नै बे माब्रै सैमाया न'खरसेनिनो माबायदियै माने गेदेर गोलाव खालामदो माबायदियै फिसिदो माने सैमाफोरखौ आं हमनानै मोनला बेसेबांबा खरसा श'आ जागायनो थांगासिनो दं आरो नै बेयाव गेदेरफोरखौ आरो आलासिफोरखौ बरायनायनि हाबाफारि सोलिगासिनो दं आरो नैबे हाबाफारि जोबनाय लोगोसेयैनो थारमाने सैमाफोरनि कम्पिटिसन खौ खालामनाय जासिगोन आरो बिथांमोनानो माने जाज आरो नैबे कम्पिटिसनाव मोननै केटेगरि दं नै जाबाय रिं नाम्बार 1 आरो रिं नाम्बार 1आव गेदेर सैमाफोरनि कम्पिटिसन खालामनाय जागोन आरो नेक्स्ट राइट साइडखि माने मोनसे रिं नाम्बार 2 दं बेयाव माने फिसा थारमाने सैमाफोरखौ कम्पिटिसन खालामनाय जागोन नोंथांमोननो देखायगासिनो रिं नाम्बार 2खौबो रिं नाम्बार 1 बेयो जाहैबाय रिं नाम्बार 2 आरो नोंथांमोननो दसे आगोलावनो खोथाखांबायमोन जे रिं नाम्बार 2आव माने फिसा सैमाफोरनि थारमाने कम्पिटिसन जागोन ओरैनो आरो नैनो जाहैबाय रिं नाम्बार 2 नोंथांमोना नायनो हायो नुनो हायो इयाव फिसा बैसोनि थारमाने सैमाफोरखौ कम्पिटिसननि थाखाय लाखिनाय जादों नैबे तामाम गोजौ आरो नैबे जाहैबाय जोंनि प्रग्राम सोलिबाय थानायनि खाथियावनो माने मिसिंफोरनि हेन्डलुम एक्सप' सोलिगासिनो दंमोन आरो जों बेयाव फाखोसे हाबनो होननानै सफैबाय माने इयाव माखासे मिसिंफोरनि गाननाय जोमनायजों लोगोसे आरो माखासे बेसादफोरबो माने नुनो मोन्दोंमोन
आरो नैबे जाहैबाय डिफेन्सआव माने डिफेन्स लाइननि सैमाफोरखौ माबायदि ट्रेनिं खालामनाय जायो नैबेयाव माने डिफेन्सनि मानसिफोरा दिन्थिफुंदों आरो मानसिफोरा अडियेन्सफोरा नायनानै बेसेबांबा माने रंजानाय लागासिनो दं। Power line. जानाय बर्थमान लाइन जानांगौ जादों उपाय गैया। बेजों लोगोसेयैनो कम्पिटिसनफोर जोबखांनायनि उनाव मोनाबिलियाव देंखो मोनाबिलियाव नैबे लकेल सिंगारा माखासे मानसिफोरखौ माने अडियेन्सफोरखौ एन्टारटेन खालामगासिनो दं। बेजों लोगोसेयैनो दिनैनि नैबे फिसा ब्लगआ थारमाने एसेनोसै। नोंथांमोना जुदि इन्जय खालामदोंबा भिडिअखौ लाइक खालामनो दाबाव। गोजोन्थों जै बर' हारिनि।